bonono khuluma thanai 24/8/2020 পাটলিয়া হায়াকেবা গুলিরাই গাবসবাও যে ফুলদুং সাইড অর্থাৎ কাঞ্চনপুর যে চিনি টিপ্রা হানো गुबुन हारक अकुपाइड खालायनानै थांमानि न प्रटेस्ट खायना हिनाय टिपिएफ मथा ताई टिप्रा मथा जइन खालाय कमिटि खाथानिओ आनि बुखुक्तै जे बुथनि कक फाइमानि आव बेतलायनो नाकारजनक हामिया आबो निबागिनै आं टिपिएफ मथा हायकेबा टिप्रा हा मथानि थानै नाकार सानो ताइबो नाकार मा सानो अब कुनु फानो दिनै टिप्रा मथानि फाउंडार हायकेबा टिपिएफ नि फाउंडार बर कुनु फानो निर्देश जाक्रै आबान बुखुक्तै हठात खालायनाय भाइरेल नि थाखा आबुन बागे आं नाकार दे आं तेबो नाकार मा सानो टिपिएफ नि पीके मैडम नि थानि नाकार मा सानो ताई चिनि महाराजा नि थानि बाहायनो आं नाकार मा सानो 24 तारिख 24 अगस्त जों 1 नं पाथालियागात गुलिरायबारिओ जे जों टिप्रा मथानि एंगने प्राइमारि कमिटि खाना फाइथानि जों टिपिएफ बाय जइन खायने जे मीटिंग खायगा फुलदुं सायो थांगैनाय जे सिनि बसंनि बररक जे बाबे बर आरो हा सेकजेक्टि तंखाबुनि बसंनि बरक बाय आरो जों बाहायके बुसखांगो मुभमेन्ट खायलायनाय अमदिरखनि जों कक साबाय थानि आदिनो जों लास्ट कक साथानि सिनि टिपिएफ मथानि एंगनाय सिनि दामन कुमार बनि बुखुक्तिखे कक जे हु टिपिएफ बाय टिप्रा मथा जे बुथ बासानाय रहनि सामाने आबोना आं निजिबो बनि एंगने आंबो नाकार सानो ताई सिङाव माहायखौनो होननाय बनो सादि होननाय बो सिङाव माहायखौनो डिसकास बो करै अमाथा सालाय होननाय बन बुखुक्तिनि बो स्लिप अफ टांग खाना बन बागैनो आं सिनि टिप्रा मथानि जत सेंक्राक मेम्बार रंनो ताई टिप्रा बासिनि जत ताखक ताई बुक संनो टिप्रा मथानि हामना तंनाय रंनो आं नाकार सानो ताई विशेष खायनै बुबाग्रानो बां नाकार सानो सिनि बुबाग्रानो टिप्रा मथानि चेयरमैन तांगै हमले आं तो टिप्रा मथानि खरकसा सेलेंसे सामुं थांनायसो आं खरकसा सेंक्राक सामुं थांनायसो सिनि टिप्रा मथानि जत डिसाइड खायनाय सिनि चेयरमैन सिनि बुबाग्रा जे सावो आ सामुं नंनाय तबो आं आ जागाव माहायखौनो स्टेटमेन्ट आनि सामानि करै हायखौनो आं टिपिएफ नि एंगनाय टिपिएफ नि ताखक सामानि आबो नंगैनो आं नाकार सानखा ताई टिपिएफ नि जत आदं रंनो आं नाकार सानो।